हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदांमोनबाय, नाथाय गोबाङानो हमदांमोनाखैबो जानो हागौ। बेनिखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। फावखुंग्रि प्रियांका लाहारी बिथांमोननि जुलि जानाया मोनसे लहर फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनिसो शुटिंनि मोनसे सावगारि। बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना लहर फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों थाबैनो नुनो मोनसिगोन। नेक्स्टआव दं लोगोफोर, सना फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों जौमोननि गेलेनाय मुंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआ अलरेडि हगारजानानै दङ। जायफोर नोंथांमोना बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ नायहैयाखै, सना फिल्म प्रडाक्शनाव थांनानै नायहैब्लानो जाबाय। बेजों लोगोसेनो दिनैनि बे मोननैसो आपडेट्सफोरनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।